गोसोआव नोंनिनो मुं जेब्लाबो नोंनिनो मुं अराय समबो सना Ay kuru-kuru gila di antara lagi. Birat buat mas. Jangan. Tang saya ini berbadi. Nak kembali. Nah ya, birat buat. Wih. Hello guys, good morning. Gibi-gibiयावनो आंनि YouTube channel नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। ओरैनो जोङो साननैसो रेस्ट लाबाय। दिनै आरो सानडेनि मोनसे जायगायाव थांनायदो डिएन दांदो। स' बारा गोजानबो नङा जोंनि खाथियावनो आरोना। साननैसो रेस्ट लानानै दिनै सानडे नालाय एसे खाथियावनो मोनसे जायगायाव थांनो नागिरदो। स' नोंथांमोनाबो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो। दिनै एसे मर्निं राइड गोबावदो डिएनजों आंजों बेनि उनाव सानैसो लोगो फैगोन आरोना। जों दा जि जायगायाव थांनो नागिरदो बिथांमोना माने आगोलावनो थांखांबाय। जों माने दा मोनथियाना बे जायगाखौ। स' बिथांमोना जोंखौ लांगोन आरोना। बिथांमोनखौ जों दा लोगो मोनगोन रोंगियायाव। जों दा रोंगिया फारसे थांग्रोनि। जों दा नै मेन रड गाखोबाय। बेनि उनाव मेन रडनिफ्राय सिदा जों दा रोंगिया थांगोन। लोगोफोरा माने जोंखौ नेनानै दंफैखायोनो। बिसोरो माने फुङावनो सिखारनानै फैखादो। जोंबो आरो एसे लेट जाबाय। स' जोङो दा एसे हाखु दाखु थांहोलांनोसै गाइस। नैबेनो दा जाहैबाय रोंगियानि फ्लाइअभार। जों दा नैबे रोंगियानि फ्लाइअभार मोनफैबाय। बरिया नुहुरजोबखायो आरोना बे फ्लाइअभारनिफ्राय रोंगियानि टाउनखौ। जोबोर मोजां नुहुरो बे फ्लाइअभार सानिफ्राय। जों दा रोंगिया बारबोनानै सेफटि मोनबाय आरोना। रोंगियानि खाथियावनो सेफटिया। जों बेथिं हाज' लाइन जानानै थांगोन आरोना। जों दिनै बे साइडथिं थांगोन। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो। बेयाव आरो ब्र सानैसोआ दंफैयो। बिनि ओमफ्राय जोंखौ सासे ब्र'आ लायनो थांदो रोंगियाव लागै। बेनि ब्र' मोना बेयावनो जों ब्र'मोनखौ लोगो मोनबाय। ब्र'मोना गासै साब्रै फैदों। बाइक गंनै लाबोदों आरोना इसोर। दा जोङो जमानो सिगां फारसे थांहोलांनोसै। दाथ' आं नोंथांमोननो फोरमायलांनोबो हाया। आंबो बारा मोजाङै मोनथिया बेथिंनि जायगाफोरखौ। आंबो बारा फैफेरबाय हायाना। ओमफ्राय जायखिजाया जों दा हाज' जानानै बे लामाथिं थांगासिनो आरोना। हाज' मोनहैगोन जोङो। ओमफ्राय नै दालां मोनसे मोनदो। जोबोर गिदिर दालाङा। जोबोर समायनाखा। उनथिं दोङो हाजो। जोबोर मोजां नुदो हाजोखौबो। दा जोङो नै मोनसे लकेसन मोनगोन आरोना। बेखिनियावनो जोङो दा बे लकेसनाव थांग्रोनि। दालांखौ एसे बारबोनानैनो जोङो जायगाखौ मोनबाय। बेनो जाहैबाय बरम्बर होनो आरोना। बाइकखौ बेयावनो दोननानै जोङो थाबायनानैनो थांसै आरोना हाजो फारसे। इयावनो आरोना जों दा जेराव फैदो बरम्बर होननाय मन्दिर आरोना सायाव। जों नैबेनो गेटआ मेन गेटआ। ओमफ्राय जों दा एसे हाजोआव लागै गाखोहैनोसै। ब्र'मोना फैखाबायमोन आरोना इयाव जायबा फैदोंमोन। जोंथ' आरो दा सिनायबो मोना। ओंखायनो बिथांमोनखौ लाना फैबाय। थांबाय आनैसो जों दा। बारा प्रब्लेम मोनाखै आरोना हाजो गाखोनायाव। बिदि सिरि दंखायोना बरियाखा हाजो गाखोनो। नै जोङो एसे फैबाय आरोना गेजेराव लागै। बुहुद पिसला लामाया। मार मेंबाय।
गाहायनि भिउखौ नाय बरिया नुयो दैमा दोंलायो फैनानै एसे हाजो सायाव बिदि भिउ नुयो आरोना बरियाखा फारसेथिं दुब्लिखौ नुहुरो माइ गायजोबदो फारसेथिं ओइ नैयाव मोनसे हालेवबाय दोङो ओइ नै हाजो आरो इथिंबो जोंना एसे गोजौआव दोङो आरोना हाजो सायाव ओरैबादि गरम मोनबाय हांखोनो मोना मोनलायदो माने एसे बार फैदो थेवबाबो हांथोनो थानो मोनदो दे नैबादि हाग्रा गोजा आरोना हाजो सानिफ्राय दैमाबो नुहुरो टाउनफोरखौबो नुहुरजोबो बरिया भिउ नुयो आरोना बहुद नायथावना जायगाया नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन जुदि फैयोबाथाय बाराबो हाजो गाखोनाङा एसे गाखोनांगौ आरोना थेवबो दा जोङो सान्दुं गोसायाव फैबाय नालाय एसे गरम मोनदों बहुद हाङाव नोंनिनो मुं गोसोआव नोंनिनो मुं जेब्लाबो नोंनिनो मुं अराय समबो सना bilir faya nangni mohor orai sona जोङो दा नै इयाव फैनानै एसे फट' होरिबो लाबाय इनि उनाव एसे रेस्टबो लाबाय भिउफोरखौबो नायबाय स' जों दा मोनसे लकेसनाव लागै थांबावनि नोंथांमोननो देखायलांबाय हानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय हाजो गाखोनानै जोङो दा नै थांगासिनो जोबोर मेंबाय आरोना बोथोराबो जोबोर गरममोन जों दा नै मोनसे मन्दिर आरोना बेयाव थांगासिनो नोंथांमोना गोबाङानो फैबायबो जानो हानाय बे मन्दिराव स' जाय नोंथांमोना नुफेराखैमोन दिनै नायलांदो नैबेनो जाहैबाय मेन लामा इथिं डाइरेक्ट लेफ्ट साइडजों थांबाय हायोबा गुवाहाटि मोनहैगोन राइट साइडजों थांगोन आरोना जों दा इथिं राइट साइडजों सिद्दा थांबाय हायोबा नलबारि मोनहैगोन आरोना नैबेनो जाहैबाय पवामक्कानि गेट बेथिं सिद्दा थांबाय हायोबा पवामक्का मोनहैगोन बेनि उनाव जोङो एसे बाय सिगाङाव थांनानै दोंसे लामा दोङो बे लामाथिं थांगोन आरोना बेथिंसो थांजायो माने मन्दिरा जायखिजाया आगोलावबो थांजायो माधब मन्दिर बेयाव थांबाय हादो जों दा फाइनेलि जोङो दा नै मोनफैबायानो बेनो जाहैबाय श्री श्री हयग्रीब माधव टेम्पोल जों दा बाइकखौ बेयाव पार्किं खालामनि जोबोर मानसि खम आरोना दासान्दि दाथ' आरो कभिडनि थाखाय खुलाबो जाद्रायाखै ओंखायनो दा बेयाव जोबोर मानसि खम नङाबाथ' जोबोर मानसिफोरानो फैयो आरोना बे मन्दिराव दा नै इयाव जों बाइक पार्किं खालामगासिनो इयाव गंफ्रोमबो बाइकआव 10 रुपिस करि लादो टटेल जोंना थांदो 40 जों दा बाइकखौ दोननानै मन्दिर फारसे थांसै इयाव जन्था फुनानै दोननायनो बेखौ लांफानोसै नामा नामा बेखोला ओमफ्राय इयाव नै फुजा होनो थाखाय इनिफ्राय लांनो हायो आरोना दखाननि गासिबो मार हाला दे इयाव फुजा होबाय माने नाम बानाय खबाय आरो इयाव दा जोङो आइटें ओरै सुनो फैदो आरोना फुख्रियावनो बेनि उनाव जोङो एसे साथि खाला ओरै लाना थांगोन फुजा होनो थाखाय मन्दिराव स' नोंथांमोनाबो नायलांबाय हादो इयाव माने खासेयावबो फैयो दै दा फैयाखै बवा दैया गुसु आरो आथिं आखाइ मोखां सुना लानि बेनि उनाव फुजानि थाखाय जगरखौ लायनोसै
खासेवा फैयाखै दे खाथियाव जुदि खासेव फैनायबा बिसोरबो आदार होरि गारना होबा फैयो बेयाव गैया मासेबो दा खासेवा मुर्तिया बेखौ नुनो मोनो मन्दिर सिङाव बे मुर्तिया दङ दाना itu मेन मन्दिराव डाइरेक्ट भितৰত आरो itu जों दा नै लाबाय धुप धुना बिदिनो फुजिनो होननानै इयाव बुहुत फैयो आरोना सिजोनाव दाथ' आरो कभिडनि थाखाय बारा फैनो बायाखै दाबो एसे एनै मानसि फैबाय थादो नङाबाथ' मार गोलाव लाइन जायो हाबनोबो जोंनि बेगखौ एसे बाना होदो दे मानसिया फिसा जानो हागौ खिन्थु बयथ' बोलो दोङो वा एसे मेंहांदो सिरि थाबाबो एसे गोलावना सिरिया ओइनो लाइन माने सिरिया इयो बेसेबांबा तादोंमोन आरोना आगोल मोन्दोंमोन जोङो दाथ' बावबाय सानबा साननांगोन दिनै सानलायलायला मा बुंनो आरो बया दुखु आरोना सिङाव हाबनो होआखै नै मन्दिरा बेनो सिङाव हाबनो मोनदोंबा बांसिन फोरमायनो हागौमोन नै इयाव जोङो फुजिनो गोनां जादों गोसोखौ जोबोर गाहाम मोनदों थेवबाबो थिं मन्दिरा बेनो हाबनोथ' हाला दा आरो मास्क गानथारनो होदो आरोना सबखौबो जोंबो गानबाय बेखायनो दा जोङो नै बाहेरावनो खुलुमनानै थांसै आरोना सिङाव हाबनो लुगैदों नोंसोरलाय थेवबो जों मा बुंनो आरो इयावनो फुजिनो हानोसै जोङो खुलुमखांनानै जों दा थांनोसै माने बे लकेसना जाबाय माधबदेब मन्दिरा पवामक्का इदि खाथियावनो आरोना हाज' नलबारि जोबोर मोजां मोनबाय बिदिनो जोङो दा प्लेनिंथ' गैयामोन बिदिनो फैनानै मन्दिराव भ्रमण खालामलांबाय नोंथांमोनाबो दा जुदि सोरबाफोर फैनो सानदोंबा फैनानै खुलुमना थांनो हागोन बन्द' नङा सिङावथ' हाबनो होनाया होआखै खिन्थु बाहेरावनो फुजाखौ होनो होदो आरोना ओमफ्राय मास्कखौ कम्पालसरि गाननो होदो जोंबो गानबाय गोजौनिफ्राय जोङो एसे ओंखारबोबाय जों दा गेटआवनो दोङो दा न' फारसे थांसै गाइस गरमथारबो बोथोरा मास्कखौबो गानबायानो हाया नै गाइस खासेवा दासो बोरियाव फैदो आदार होनायखाय जों दा आदार होगासिनो सयाबिन जायोनो सयाबिन साबखांनो बानाय जोबोर गिदिर आरोना बहुदता दङ इनिफोरथिं खासेवखौ दांनि दे खासेवाबो दां जालायो आव लाइभआव दिनै खासेव दांनो मोनदों बे ओइ खुरु गिला देनजार লাগে বিরাট বদমাস বুঝা নাই এইগলা নাকামরে নাই তো এইগলা নাকামরে এইটো নাকামরে হাতে বদমাস হলো এই খুরু তো বদমাস মুখতে লারি নেট বি একদম খনমুখত নেট বি এখন বাকি পিটি পিছাই দাং যায়নি ইফরবাদি নাকামরে এখন নাই হাত বিরাট বদমাস এইগলা খান বিরাট বদমাস এইটো এটা এইগলা বদমাস ডাঙার গিলা সব খাতা यात माने मान देखि हेरि बेसि ना मार बोसोर जाबायना आरो ना नैफोर खासेवा गाइस गिदिरा 100 बोसोर गाहाम बारलायबायनो माबे माबेबाथ' जोबोर गिदिरफोरा बोराय जाजोब्बाय इयाव खासेव नायबाय जोङो बहुदता जातनि दोङो आरोना खासेवा ओमफ्राय दिनैसो खुला होदोनो खुला होनायखाय आदार मोनजादो दिनै नङाबाथ' आदार मोनजायाखैमोननो खासेवफोरा ओमफ्राय दा जोंबो एसे आदार होबाय जोंना दिनै लागा मोजां आरोना दिनै खुला होनायाव जों फायफ्लांबाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जोंबो न'आव थांफिननांगोन नालाय ब्रमोनखौबो जोङो बिदाय होनांगोन बाय गाइस भिडिअखौबो लाइक शेयार साबस्क्राइब एकदम फुल सापर्ट ब्रमोना लाना फैबाय आरो जोंखौ दिनै बाय बाय गाइस